लोगोफोर हा खोबाय दं रायजोनि मन्दिर ट्रेक्टरजों रोगा रोगा हा खोबाय दं बेगाव फै नै दा मन्दिरनि हा खोदो रायजोनि मन्दिरनि हा खोबाय दं लोगोफोर सिदा खालाय मन्दिरनि हा खोबाय दं लोगोफोर बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर ini आरो लाबोबावगौ लोगोफोर जाहा जावदो नै लाबोखाबाय एलासे दुख्लि लाबो लोगोफोर बोग्रिबो बाथोन देबाय जानोसै लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ आं दुख्लि लांफैदोंमोन ओंखाम सरनो नै लोगोफोर इयाव अनला देहांदो रायजोआनो जागोन लोगोफोर अनला गुन्दै आं हाजावनोसै मा बे खदालालाय है सेराव लोङालै जों ना सायदो हलि गेलेदों दाखालि हलि गेलेनोसै रायजोआनो जायांदो दिनै बाजैमोना ना सायदो लोगोफोरा जावबाय दं नायलांबाय थादो भिडिअखौ लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर जावबाय दं इयाव बक्स ट्रेक्टरा साखि खारलाबालाय जों गामियाव आरो सना गोमादो लोगोफोर सना खावना लांदो जोंना फैथ'वाखैलै ट्रेक्टरा लोगोफोर संबाय दं खावबाय दं ट्रेक्टर गंसे बावगौ लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो बिदिब्ला Ini jalan.
Gak ada nih. Oh. Bunga. Gas ke belai ke. Ya sih gimana tuh? Gimana di mana? Mana? Masa ada? Gilin nama. Makilan na hoki. Oh, dogilir ke bola. Literally, hola. Cak. Banai deh, ini naik udah. Nggak Nara kami osona gema deh. Bukan usah sana. Jangan jauh dong. Kayak nih. Onlang kri. Onlazı oma bedor. Onlazı oma bedor naik. Jingai mula hade. Oंखाम संदो. जाहा आलु बाथोन देदो. Jangan kamu. Logoफोरजों गामियाव सना गोमादो. बोरै गोमानाय सोंनाय नायनि. बोरै गोमानाय बोरै जानाय. नागिरनाथ' मोनबोआसैनो. बोरै अबे लागि नागिरलांनाय नोंसोरो? रड मोनहैदो मिथिखादो लोगोफोर माबोरै जायो सना सिखावफैदो सना सुनो होननानै खावना लांदोबा Orporko moजां नायना होबो पाक्कानि मोजां बिल्डिं गोनां नायना होखायो थाखानाय बाल्थिं माराम खारनायखौ खोन्थिलै दे सुना सनाखौबो साफा जागोन होननानै सुनो होदोंमोन खै लागोन दे
आजिखालि 30,000 30,000 40,000 60,000 आरो सेलालाय सेला तलासेबा 68,000 माबायदि सिखाव फैयो सानावनो सारेला थायो थेवबाबो मायाव गोरनानिया आथोलाबा गोरनानिया 30,000 जागोन बे 30,000 माने 60,000 ओमफ्राय इयो तलासेबा 68,000 60 बटाते 31 1.5 लाख एसे 1 तलासे इयो मालाय लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन